Meherni farmhouse. Iya. Surgapuri. Wow. Ayo, turun coba. Wah, turun coba. Hello, लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलावहाय आं सोरनाव दंफैयो लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना मिथिया आं दंफैजाबाय मायवारि मानाव खुलुमबाय रायजोफोर आंनि न'आव बरायनाय जाबाय दायो जों सोरगोफुरियाव बेरायनो थांनो नागिरदों बेदर जाना फैनि जों बाइकजों थांगोन आरो बेचेलर पार्टिखौ बिथाङा बेयावनो होनानै गालांनांसिगोन थ' चलो मानो होनबा बे खालमासि पेरे दा थांनि सोरगोफुरियावहाय नोंथांमोननो देखायलांबाय थासिगोन नोंथांमोना बिदिखौ नायलांबाय था नैबे जाहैबाय मेहेरमोननि न' मेहेरनि रुमा नैबेयावहाय आं मेहेरनि रुमखौ देखायथ'ले दिनैहाय मा थांगोन बयनोबो थांगोन दे नों थांदो होनबा आरजों दे थांबाय था आं ससे थाबायलांसै मानो होनबा मेहेरमोननि लामाया एसे ओरै खोगासिनो दङ नैलाय नै बेयावहाय हा गारनानै दङ लामाया बेयाव कारखौ लाबोजायाखै बेखायनो आंनि कारखौ बैयाव गारबोदों नै हा गारबाय दा बेयावहाय ओमफ्राय मेहेरा बै लामा मोनसेजों थांनोसै लामा फिसाजोंहाय दा ओमफ्राय हरै दखानावहाय लोगो मोनहैसिगोन आरो मोजां नुदों फं बरिया थिगानो बरिया थिगानो ना मोजां खादा दङ बारा ना मोजां खा आंना मोजांखा बोथोरफ्रानो मोजां बरिया जों दा थांगासिनो दङ मेहेरमोननि दखानावहाय नैबेयाव मेहेर संनाय बेदर लादों अमा बेदर दखानावहाय आयं मोनहैनो ओंखाम उखैनो हालादां ने टाइमाबो जाखाबाय 2टासोआनो ओंखाम उखैनो हाला बिसोरो मेहेरमोननि दखानखौ देखायनोसै मना सेन्टार होनोना बेखौनो ने मना सेन्टार बाटासपुर माथो नोंसोर सफैग्रोबाय नोंसोर सफैग्रोबाय 1 मिनिटबो लाया आंना मेहेरनि दखान आयंआ नै लादु सावगासिनो दं मा सावदों आयं मा सावदों सावमिन एवदों मेहेरनि आइ औ जाखांबाय नोंसोरसो ओंखाम उखैग्लिबायदां दे मेहेरवारिया नै कार सालायदों दिनैसो फोरोंदों बेखौ नङा एसे ब्रेक आलै स्पिड ब्रेकार दं स्पिड ब्रेकार नांगौ बहा मा लायगोन खाबाब सोरगोफुरियाव जानांगौ चिकेन खाबाब लांनो नागिरदों सोरगोफुरियाव बेचेलर पार्टि नालाय आंनि पार्टियाव जाहैबाय बिसोरनि फिसा पार्टि होना गालांसै आरो फैनायबो जाखानाय नंला देनां हाबानि उनावसो फैसिगोन नामा न'आव थांनो नागिरदोंमोन गथ'फ्रानो आंखौ सिनायजोबसैलै फाग्लासो खारदावनो हाला दाय मावफ्लांबाबो चिराङावथ' आयो नोंसिनाव सिखासैलै क'क्राझार टाउन बायदियाव आयो दुगासो बुंनाय जायो सयथि होसोखायोलै आरामहे सोरबाथ' मोदोम मावलायबावो उनै नांहैसै नांबाबो लस गैयालै नोंनासो दोगागोन बेसे गोजानाव रा 1 किल'मिटारसो जागोन 1 किल'मिटार दे मोनसिगोन माथो ने नै बियो हाथियार कलेज माने बाटासपुर कलेज बिनि माने अनार जाहैबाय नामा हाथियार वारि एलायनि बाटासपुर कलेज आच्छा नैबे ने प्राइभेट बाटासपुर कलेज प्राइभेट सेक्टर ओमफ्राय नैबे इउएन कलेज बै कलेज दंखायो इलायरा आया इउएन बे जाबाय इउएन कलेज ओमफ्राय नैबे जाबाय इउएन कलेज बैयो जाबाय माबा कलेज सिख्लाफोरबो दं नै जिरायना दंमोन नैयावनो आरो ओमफ्राय नैबावनो जोंना आच्छा नैबेयावनो लागोन ना ने रजे फास्ट फुड रजे नों आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावाखैला ओइ दखानि गैयासै दखानि बुरि ओइ खामा मासनाय औ फंबाय मोजां ने थिगैनो दं दे मा लाखो माबा मेगि दे दङ चिकेन पक'रा बेखौ लानोसै जोंनो दा लाबाय दा औ ओमफ्राय सामब्राम बुरजा होनानै बोफ्लेनोसै औ अके सिन्था गैला गाइसमोन
Faग्ला lu monkeylang. Lokal watermelon. Jani. Korea. Ngomong nih. Berapa gaidon fra? Friyaवनो गल्ला जोबो आं. ओमफ्राय लोगोफोर मेरखौ फार्स्ट टाइम लोगो मोननाय जायगाया नैबेयावनोमोन बे रुम ने बै औवायाव बेयाव फार्स्ट टाइम बेयावनो फार्स्ट टाइम लोगो मोनग्रोदोंमोन लोगोदों दा नैबे जायगायाव सफैफिनबाय आं ना गावबायना बाराबा गावबाय उदलुजोबखायो है फ्रियावनो होजोबखायोलै गासिबो माबायदि गोथावना थावा सलिड बरिया ने बरिया लकेल cheers oke जाबाय ya triple tuh gaखोनो नामा triple गाखोबाय बाय गैयियावहाय today we are triple action दिनैसो नुनोसैलाय सोगोफ्रिखौ नोंथ' फार्स्ट टाइम जागोन ना first time आं दिनैजों सेकेन्ड टाइम जासिगोन फैबाय नोंखौ फार्स्ट टाइम लोगो मोनला अब्ला आरो ने नों हाबैदों सिरि औ सिरि गेदा बाब्राबायमोन गिदोंमोन जेडि उइलियाम इंलिश मिडियाम स्कुल नैबे गय बागान गोजालै माथो मेहेर ओरैबो नै ओमफ्राय नोंसिनि माइ गायग्रा हाया अबेथि नुलांगोन दा नै लोगोफोर मेहेरनि फार्म हाउस फैदो आयंआ आयं हौवाया फार्म हाउस बियो बेनो नैबेनिफ्राय औवासिम सिंनि औवासिम माइब्रा होनदों नामा नैबे खन्द'आ माइब्रा फार्म हाउस मेहेरनि ओइ दंफैयो ने आयंआ बरिया सोरगोफुरि खाथियावनो हा दंलायखायो माथो मेहेर देनांबो थाफैनो हागोन माथो नोंनिया हिनजाव लाबा सानैसो लांनो हागोनलै सासे बाव सासे आरो बैयाव दंबावोब्रा साथाम लालाय ने साथाम हागोन दा औ बै मेनाव मोनसे हरै सासे फार्म हाउस दंबावो औ साथाम बेजों थांजायो ओरैजाय बैयावनो मोनहैबाय बेखौ लानो ने बिनिखौ नायाखै आं सोर गायदों मा गायदों मिथिया ओंखारना खागोननियावहाय जानाया नों गोलैग्राया बेनो नामा राजा गैयालाय बै मोनसेयावहाय दे लासैनो दे लासै अन्थायाव बोरैबा दैलेनगोन सेवनायखायो इन्जिना दुंजोब्बायना अन्थाइ दं आराम लाहो साइडजों बारखांजोब्बाय हांसो बारना डेन्जारखा बिराद खिथु थाखायो आं खेबसे हजों थांनाया लाल पानियावनो जालांदों मैयारिनि इदि बोहैनायाव बरिया दुगैनो इदियाव सरलपारानि बायदि नुदों इदियाव ने औ सरलपारा बायदि ओंखार नैबेयाव नैबे खन्द'आव औ इदियावहाय इदियाव बोहैलाङोहाय सरलपारा बायदि नुयो दुगैनायब्रा फुरा बुंजोबदों दाखालि 15 आगष्टआव बे बुंजोबदों ओरैबो बुंजोबदों बाइकखौ लाबोनो हायाखै बाइकआ बै गोजौ दोनजोबदों नैबे गेट बाव लायो एन्ट्रिखौ आरो गैया दिनैलाय ओमफ्रायलाय मानसिफ्रा बैयाव दुगैजोबदों बैयाव नै होमब्लालाय जों फैसा होनांगोन दिनै आं दाबा गोनांखा लांखाया दा माने जों प्रम'सन खालामो नालाय जायगाखौ प्रम'सन खालामनायखाय माने लानाय जाया नायदो नै एसे हाजो गावखानाय नेट नांजोबो इम्परटेन्ट पस्टफोरबा बे गेटनिफ्राय ससेल' थाबायबोनांगौ हाजो गावखानाय बैनिफ्राय उनजान लांबाय ओरै बैनिफ्राय दंफांनिफ्राय बै दंफां बै फास दंफांनिफ्राय बै थांनोसो हायोना ओरैथिं जों बैयावसो दुगैयोमोन सिगां
ओमफ्राय जों जायगाखौ लकेसन चेन्ज खालामबाय मानोना बै बुस्थुआ फैयो नालाय हास्लाबनो हाया मानो हाया जायो नालाय दा जों नैबाव लाबाय आरो लकेसनखौ बेयाव लाबाय जों दुगैग्राया दा मोनफैबाय अब्ला जों लोगोफोर जोंना माबोरै मोनखो फंबाय ओमफ्राय फैनानै बरिया थारैनो सफैबाय जों जायगायाव मोजां मोनदों बरिया हिट सोरगोफुरिया हिट मोजां मोनदों सोरगोफुरियाव फैनानै दा जोङो दुगैनोसै बेवहाय Wow! Dah sudah nang aro. Oh, nan. Yo. Sirgapuri! Wah! Sok, kakai mana? Ayo, tutup coba. Tutup coba. Gusang bay. 사실은 내 그장 bay. Ayo, rilo. Gusang bay malah. Cuma ilo kena makan lai. Cuma ilo deh, herak. Ilo deh. Belum sih mau jadi enggak ada. Kau bilang aja. Nah, aku naik. Wah, Thank you. Cheers, everyone. Cheers. Tengah program lah. Kalian kayak gue, kalian. Wah. Deh, kunci udah. One more. Okay, ready? Yeah. 1, 2, 3, go. Hey. Wow. Damai Moria. Hit. Najel. Parlang di sini, Pak. Wah. Parlang balik udah. Danger. Hit. Ayo, này anh ơi. Này. Dũng này. Ayo. Này biar daw hara ko ini daw hara. Ayo. Jangan thằng Vết à. Gagum punya palas na ya. Danger le. Muri. Jauh. Nane. Udah naya gila mati.
लोगोफोर भिडिअखौथ' फोजोबथ'वाखैमोन दा मोनाबाय फोजोबथ'वाखै दा जों सोरनाव दंफैयो आं नोंथांमोन देखायनोसै ओरै दं जाहैबाय नै आदा जोंखौ डिनारनि थाखाय इनभाइट खालामदों दा सफैबाय बिथांनावहाय जों जानो थाखाय नै मा मा होखो मा मा दं थानांलालै खाजाखौ देखायदो दांजोबदो नै खाजाफ्रा मा मा दं नै हांसोजों खुमब्राजों मैथुन बेदर नै लकेल माबा बुंलाला ओइ आं मन'ग्रोनोसैलै दे जादो जानोसै थेंक इउ आदा दे बाजै थेंक इउ स' माच जानोसै लोगोफोर नै दे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लुबैनानै थाथ'दो दोनथ'नोसैसो दोनथ'बाय नाङालै जानायखौबो होबाय था जाबाय